खुलुमबाय गिबियावनो आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय स' दिनै जोङो क'क्राझाराव फैदों आरो दा कलेजाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों आरो ना जोङो साब्रै फैदों दा लोगोआव सासेया बेनो बिथिंनायलाय थांबाय थानोसै जोङो Pondok minit lah deh. Pondok minit lah deh. Namun saksikan जोङो लोगोफोर Faici, garis faici. Dampar garis faici. Dan faici जों लोगोफोर हमनो Yaushe ji bibar kamu nela video yaushe moजां दंमोन खामफिननोसै दा सिंखाफोरना समायना बारखादो लोगोफोर नायनोबा बबेयाव बेयाव बाला फ्रि थांनो मोनगौमोन होनदों आंनि बिबारा दोंदां Ayo dah, bosan sah. Kan nukai kamu nang. YouTube channel video sudah. Oh, mana isi bilang nukai. Oh, juga. Rai lah kamu tadi lah. Rai lah kamu deh ni. थांनोसै गरम मोनजोब्बाय आङो थाबाय थाबाय फुटसना मरै सिबिलाय गोजाम जेलिबाय थांसै आथिं साजोब्बाय Jangan makan cila. Hai, dah hai kan. Hai. Islam itu kan. Sim, moजां kan nih ayoi. Kan apa ya? Ya. Saya nak tanya. Abi tidur cila kamu le. Islam itu nak. Hai, belum dah. Dia foto lah deh. So लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जोङो दा लोगोनि रुमाव मोनफैबाय नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय लाभ इउ अल